Bimak putarnya juga putarnya salah. Mama bagilah, nunggu orang lah. Kami ni omai bimak putarnya kau tahu ni nggak? Udah surau. Memang saunai. Terus mau dapat menaja kini apa? मोनाखैलै ओमफ्राय बहा दं बेखौथ' दाबो खबर मोननाय जायाखैना आदा? मोनबाय खबर मोनबाय बबेयाव दं होनदों बेबा? So hello लोगोफोर, good morning. नोंथांमोनाथ' दिनैनि भिडिअखौ टाइटेल, थाम्बनेल आरो इन्ट्र नायनानै एसेब्लाबो हमनानै मोनखाबाय जानांगौ आरोना। आरोथ' बयबो ससियेल मिडियानि गेजेरजों फेसबुक आरो इउटुबाव शेयार जाबाय दंखायो, बे भिडिअखौ नुबायबो दंखायो जानो हागौ आरोना। मानो होनोब्ला सासे गावनि बिमाखौनो माबोरै देथारनानै सावनो हाखो आरोना। बेबो सासेखौल' नङा आरोना, बिमाखौल' नङा, सिगां बिफाखौबो बुथारखांबाय होननाय खोनादों आरोना। आरो दा माने गावनि बिमाखौबो बेफोरबायदिनो बुथारनानै सिथ्लायाव सावनानै दोनदों आरोना। नोंथांमोना नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय फुल नायबासो मिथिनानै मोनगोन आरोना। आरो दिनैनि आपडेटआ मोननै आपडेटनि सायाव जागोन आरोना। नोंथांमोनाथ' मिथिखायो आरोना, रेशमा ब्रह्म खारनायखौथ' खोनाखादोंमोन, नोंथांमोना नुबायबो दंखायोमोन दाखालि साननैसो ससियेल मिडियानि गेजेरजों। दा बिनि बागैनो माने मोनसे गोदान कल रेकर्ड फैबावदों आरोना। दा मा होनो, रेशमा ब्रह्मआ बहा दङ बिनि फुल भिडिअ मोनबाय आरोना। नोंथांमोना बे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायनानै ला, माने रेशमा ब्रह्मआ दा बहा दङ आरो सोरजों दङ, नैबे भिडिअखौ फारसेनिफ्राय नायना लाबानो मिथिनानै मोनगोन आरोना। आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा लाइक, कमेन्ट, शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो। आरो नोंथांमोना ब्लग भिडिअनि लिंकखौ मोनाखैबा डिसक्रिपसनाव दङ आरोना। आरो 1K साबस्क्राइबार कमप्लिट जायोबाथाय आंनि ब्लग चेनेलाव गिवअवे फैगोन आरोना। नोंथांमोना थांनानै 1K साबस्क्राइबार कमप्लिट खालामनानै हैबानो जाबाय आरोना। बिदिब्ला फार्स्टआवनो नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रोदो। सासे गावनि बिमाखौ माबोरै अन्थाव बाथाव बा दुखुनांथाव होननांसिगोन आरोना। नैबे आपडेटखौ नायनानै लाग्रो आरोना फार्स्टआवनो। Oi, jadi masuk lah kan? Hah? Aneh? Premi mes itu do. Mana? Dua ada mana ada? Hah? Naklai ne kita. Naklai dah? Nulai macam mana? Agar rumah betul dah. Kamu ada mana? Nunggu kapsung do. Nung dia kau? Hah? Karena kalian di sini. Kalau mana hebat. Oh cuma mana lah. Premi mele masuk lah kan? Oh, dua ada mana? Mau masuk? Ya. Mat nung kesun udah mata. Suruh. Masyurah. Hah? Dua kena. Nunggu apa? Siapa matang lagi siapa bawa ke detar kan dulu lah. Sedetar naik lah. Arba dia. Hah? Bisa mana nasi ni? Bisa? Oh, angkor sini. Seru. Ba. Angkor aro sini. Oh. Masa, mbak masa nak masa nak? আমি তো পাইছো আমার গাড়িখানত উঠে রাখছো Order. Urja? Kerasin dulu. ক্রাইম সারাইছি Kerasin bonza. Me ও মেডিকেল টু Bima kayak dokter mana? Gap dana mana? Gap apa? kabde. Gap naik. Hah? Mai pada mau naik nama monster naik. Ma wa bra. Hah? Bapa ke? পারবো Aike. আপনি আইছেন নাকি Ma wa ra ke ma wa de. Ma ro ma wa de abde mon. নয়তো বাইরে Tikang ini nak bulut nanti yang udah. Tikang ini nak nanti yang udah. Hari ma wa kada aya ma wa kada ngasun ba ma ba ne. আপনি মই কিছু নবস্তি সকর পরা Ane one. Kami yang সকর পরা আপনি Kami yang Kambale kamba. Oh. এই কত মইতা পারি Karena itu ada yang sini sini. তুই জি পালো Lokono ro. Hah? সব পরা মানে Ini zilo tanah sudah zilo nang siun mah. হাই স্কুল Na ni se. নবস্তি রাস্তা Oh, tamu ni orang dulu ni. Nunggu tuh jasim jalan dulu nasi nih, Pak. Oh, tu nak. Tuh jasim. Mana mana? Kau mesti bayar. Kamu cuci berban bangun ni. Bimak putarnya juga putarnya salah. Mama bagilah, nunggu orang lah. Kami ni omai bimak putarnya kau tahu ni nggak? Udah surau. Memang saunai. Menurut krek nengah lagi na. Kau ni mula jadi nak ni.
दाथ' लोगोफोर फार्स्ट आपडेटखौ नायनानै नुखाबाय दानिया नेक्स्ट आपडेटखौ नायनानै लादो रसमा ब्रह्मआ बहा दङ नैबे भिडिअनि सायाव फुल खोनासंलांदो आरोना फुल खोनासंबानो मिथिनानै मोनसिगोन आरोना रसमा ब्रह्मआ सोर सेंग्राजों दंहैयो आरो सोरजों दंहैयो आरो बहा दंहैयो रसमाखौ दाबो मोननाय जायाखै नामा मोनाखैलै ए ओमफ्राय बहा रसमाखौ दाबो मोननाय जायाखै नामा मोनाखैलै ए ओमफ्राय बहा दं बेखौथ' दाबो खबर मोननाय जायाखैना आदा मोनबाय खबर मोनबाय ए बबेयाव दं होनदों बेबा बेंगालर ओमफ्राय हौवाजों खारथायदों ना ओरैनो खारलांनाय बेलाय हौवाजों थांदों होननांसिगोन ओमफ्राय आदाया बिसिनि न'खरनि फेमिलि ना माथो हो नोङो बिसिनि न'खरनि फेमिलि ना माथो जायो आदाया सोरनि न'खरनि बे रसमानि आं हासबेन्ड अ होमबालाय हाबा जाखाबायमोन होनबा ना आदा औ क्लास 4 आव फरायनाय दं गथ'आनो बेखौनो हाबा जायाखै होननानैसो मिथिलाय जोंहा ए होमबा दा उम मोनथावगोन बायदि ना माथो आदा बेखौ मोना दा बोरै बुजिबावनो फंबाय औ होमबाथ' बिराद दुखुआव दंना आदाया दुखुआव दंलै फंबाय दुखु जानानै मालाय थांथारनायखौ खालामनाङा दे आदा गाव माबा बुजिबा गाव फैफिनगोन बे बुजिनो बेसे गोबाव लागोन बेबा औ बिसो आरोना जारलाया उम बिबा मायाव बोराबनानै थांखो आदा बोराबनाय माने बियो बोरै बुंनो रोंबावनो दे जेबो दावराव दावसिबो जाया माया ससियेल मिडियाआवसो बिराद गाज्रि होबाय आंखौ जौ लोंनानै बुयो मायो होननानै नै दाना बिसो ओंखारबायना औ हिनजावफ्रा बुजियालै आदा माने बे गोदै बुंनायखौ बियो माने गलिनानै थांबाय जानांगौ मानसियाथ' बिदि जाथावैखौ नुयो माथो बेखौ दलदनो जाथावामोन आरो बयबो होनदों जाथावामोन आंबो बिसास खालामामोन बिदिबायदि जागोन होननानै औ होमबा बेफोरबायदिखौ सानोबा मानसिया एसेबाबो चेन्ज जाहैबाय जानांगौ जेन'बा संसार जानायावथ' एसे एनैया दावराव जाखायो नालाय ना आदा नङाबाबो जेन'बा संख्रि बानलुनियालाय जाखायो बिदिखौ बोराबनानै थांनो नाङामोन ना बियो थांनो नाङामोनथ' आरो आदसा दावराव जाबाय दे दावराव जानानै नों बिमा बिफानाव थांना थायोमोन ना जेन'बा बायसान्स माबाफोर दावराव जायोमोनबा आगोलावफोर ओमफ्राय आदा जेन'बा बेयो सिगाङावनो जे बे हौवाजों एसे लिंक दंखायोमोन ना माथो लिंक दंखायोमोनथ' आं रायफोर खांबायबो बेखौ जेन'बा फनफ्रावहाय लिंक रायलायखायोमोन खोमा ना आदा औ आगोलाव रायलायोमोन लोगो हमोमोन ओमफ्राय बेखौ नुनानैनो रायहरखांबायमोन खेबसे बिदिनो बोसोरबासो जाबाय खोमा ओमफ्राय बिनि उनाव सिरि लिंक थाखोमाबाय खोमा आंखौ पात्ता होला दाथ' बे उन्दैखौबो सानाखिसै आरो बियो दा बिदिनो बुंनांसिगोन दे आदा बारा टेनसन थानो नाङा गाव बुजिबा गाव फैफिनगोन बिराद टेनसनलै फंबाय मा खालामनो टेनसनाथ' टेनसन जाखागोन ना आदा बिदिब्ला लोगोफोर भिडिअखौथ' नायनानै नुखाबाय सासे गावनि बिमाखौनो माबोरै देथारनानै गावनि सिथ्लायावनो सावनानै लादों आरोना ओमफ्राय बिमाखौल' नङा आरोना गावनि बिफाखौबो सिगां बेफोरबायदिनो बुथारनानै दोनदों होननाय खोनादों आरोना मानो होनोबा ससियेल मिडियानि गेजेरावथ' नोंथांमोना बयबो नुबायबो दंखायो जानो हागौ आरोना मानो होनोब्ला दाथ' पुलिसा हमनानै लांनायखौथ' नुखाबाय आरो दा रसमा ब्रह्मआ बहा दङ बेखौबोथ' मिथिनानै मोनखाबाय दा बेंगलराव दंहैयो होननाय खोनादों आरोना सासे सेंग्राजों बा गावनि गोसोथोनायजों नोंथांमोनाथ' कल रेकर्डआव खोनाखादों जानो हागौ आरोना आरो सोरबाफोर जुदि चेनेलाव गोदानै फैदोंबा अननानै लाइक कमेन्ट शेयार आरो साबस्क्राइब खालामनानै होलांदो नेक्स्ट भिडिअआव बेफोरबायदिनो गोदान आपडेट लानानै नोंथांमोननिसिम सफैलायगोन आरोना बिदिब्ला लोगोफोर दिनैनि आपडेटआ बेखिनियानोसै नेक्स्ट भिडिअआव थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय